मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैबो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय आरो माने बेनो जाहैबाय मोनसे सुंद' सल' आरो रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ नायबासो बुजिलांगोन आरो दा बेनो जाहैबाय प्राइभेट स्कुलाव मावग्रा सार बिथांमोननि मोनसे माने सल'बाथा आरो नङा होमब्ला खोनासंनानै लानो गोनां जायो आरो माब्लाबा गोसोखांनो गोनां जायो दा बैफोर सार बिथांमोनाबो मोनसे समाव ओरैबायदिमोन होननाय साननो गोनां दं आरो नङा होमबा दा जेब्ला बै समाव प्रमद बन्दु बिथाङा परिबर्तननि मोनसे दोहौखौ लाबोदोंमोन बे सारा बिटिसिआव रायजो राजाफोरनि गेजेराव रायजो राजाफोरखौ थगायनानै बिराद जानला मोनला सिमां होनानै नङा होमब्ला हां खुंसेनो सारा बिटिसिनि प्राइभेट स्कुलफोरखौ माने गभर्नमेन्ट खालामनाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि गोदै सिमां बै सिमाङाव मास्टार बोराय सार बिथांमोना माने गोजावदोंमोन आरो बे दै बानायाव माने ओरै गोजौ गाहाय मा होनो मोसौ फाफ्लि जानानै खोस्लिफानाफोर गोजावनाय बायदि बिथांमोनाबो गोजावदोंमोन रायजोफोर नङा होमबा प्राइभेट स्कुलाव मावग्रा सार बिथांमोना आरो मा होनो ओरैबायदि माने जादों बिथांमोना ओरै थांहां ओरै फैहां ओरै जानोना ओरै थांनो बेफोरबायदि मोनसे समा बिथांमोननि लाइफआव फैदों आरो जिहेतु बिथांमोना गाब्रायबाय गोबां बोसोर माने प्राइभेट स्कुलाव मावबाय माने गभर्नमेन्ट जायाखिसै प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै बिनि थाखायनो बिथांमोना गोदै सिमांबो सुजुदोंमोन आरो प्रमद बन्दु बिथांखौ लानानै प्रमद बन्दु बिथाङा फैयोब्ला थारैनो बिराद मोजां साख्रि लानानै आलो गोजोन रायजो जानोसै होननानै बेफोरबायदि सिमां सुजुदोंमोन आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला दुखु मोननानै लाब गैया दा बेफोरबायदि साननानैनो बिथांमोना माने बै समाव खासि बिबारफोर उरायनाय बायदि उरायलाबायनानै बबावबा माने उरायखारला लांदोंमोन आरो सोरबाबा नांगालाव उरायनानै थाबथाहैदों सोरबाबा माने ट्रेक्टराव उरायनानै थाबथाहैदों बेफोरबायदिनो गोबां माने जाहोन जादों आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला दा सरकाराबो फैगारबाय बिथांमोनाबो ओरैबायदि BPF दोलोखौ नांला BPF दोलोजों जेबो जाला जोंनि लाइफआ ओरैनो टाइम पास जालांसिगोन होननानै बिथांमोनाबो ज्राव UPPLखौ देरहाहोनायाव 100% मदद होदों रायजोफोर बै प्राइभेट स्कुलाव मावग्रा सार बिथांमोना रागा जोंनानै लाब गैया होआखै होमबा दा जेब्लानाखि प्रमद बन्दु बिथांनि सरकारा फैबाय होमबा ओरैबायदि मोनसे गोजोनथाव रादाब जाबाय आरो दा बेनो जाहैबाय बैसाग जेठ मासाव बार अखा माने बारहुंखा फैनानै बै न' बोराइफ्रा थुमथाम बायलांनाय बायदि बे दालाय दासा बिफां लाइफांफ्रा बिराद बार फाखनजों बायनानै माने लेथेर फेथेर जानाय बायदि सारा स्कुलखौनो माने सारा बिटिसिनि प्राइभेट स्कुलखौनो प्रमद बन्दु बिथांनि दिनाव दंस' खालामबाय आरो दा बेनो जाहैबाय बिथांनि माने साख्रि होनाय माने साख्रि मावनांला होननाय जादों आरो प्रमद बन्दु बिथांनि बायदिब्ला रायजो राजाफोर नङा होमब्ला दा बखिनाय बायदि जायो आरो खिन्थु बिथांमोनाबो माने बै समाव जुदि सरकारखौ सोलायामोनब्ला दिनै बै प्राइभेट स्कुलफोरा दिनैनि दिनाव बे 5 बोसोराव एसेब्लाबो गभर्नमेन्ट जालाजोबसिगौमोन आरो दा बिथांमोना दिनै गावसिनि जेनाखि बेसेन गोसा समखौ दिनै बिथांमोना गावसिनि बुहुलावनो दिनै बारग'होबाय आरो दा दाखालिसो आङो बिटिसिआव बेरायहैनो होननानै बिटिसिआव थांलाबायदों आरो ओमफ्राय बिटिसिआव थांनायनि सिगां आङो सोलोंथाइ बिफाननि EM थारमाने MLA सार बिथां नार्जारि सारखौबो एसे लोगो हमलांसैलां होननानै हाबहैलायबाय आङो PWD माबायाव आरो गेस्ट हाउसआव बिथाङाथ' माने बेयाव जिरायो नालाय सार बिथाङा दा थांबाय आङो ओरैबायदि मानसियानो हाबजाया ओमफ्राय जेरैबो नायबाय आङो खालि माने मास्टार बोरायफोर ओरैबायदि आरो प्राइभेट स्कुलाव मावग्रा मास्टार बोरायफोर माने आर'नाइ लादों आरो सारखौ सोफैदों बेफोरबायदि मोनसे अबस्थाखौ आं नुदों आरो माने बिथांमोना बरायबाय आरो माने गावसिनि बे साख्रि बाख्रिनि बाथ्राफोरखौथ' रायलायनांगौ जाहैबाय सारा नङा होमब्ला दा बै समाव खिन्थु सारखौ जोगारदोंसोमोन आरो दा देरहाखांनायनि उनाव माने गावसिनि मोननांगौखौथ' हासिल खालामनांगोन ना दिनै अफिसावबो ज्राव सारखौ आर'नाइ सोनायखौ नुबोदों आरो दुखु मोननो नाङा आरो सारमोनहाबो माने इनसाल्ट खालामदों साननो नाङा माने सैथो बाथ्राखौ माब्लाबा बुंनो गोनां जायो आरो बेफोरबायदि आरो आंबो माने माबा मोनसे फिसा खामानिफोर मोनो खोमालै होननानै फरवार्ड लायनो थांदोंमोन आरो सारनाव दा थांनानै नुहैबाय आङो बिदि अबस्था आरो ज्राव माने प्राइभेट स्कुलाव मावग्रा सारमोन आरो गोबां माने सात्रफोर दं आरो माने जोंनि
फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ'फोर दा ओरैबायदि अबस्था जाबाय सारा ओरै मास्टार बोराइनि अबस्थाखौसो नायनो ना माने फरायफुनाय गथ'फोरनि अबस्थाखौसो नायनो ना माबा मोनसे स्किमनि अबस्थाफोरनि माबाफोरखौसो नायनो ओरैबायदि बिराद गिदिर अन्थाइखौ खर'आव रुजुननानै लानाय बायदि मोनसे अबस्थाखौ आं सारनि माबायाव नुहुरबाय आरो सारनि लाइफआव बेफोरबायदि ओमफ्राय आंबो खामानि लानो होनना थांबाय आंबो चान्स लाबाय आरो माने सारखौनो आं नाहरबाबो नुहुरला आरो मानसि गाहायजों जाबजों जि आलंबायनानै नाहरबाय आङो माने ओरैबायदि बेंखनजोबनाय आरो ओरैबायदि गासिबो जेंना जेंसिखौ लानानै माने गाव गावनि जेंना जेंसिखौ लानानै सारनाव थांनाय जोब आरो रायजो राजाफोर बेफोरबायदि घटनाया जालाबायदों आरो दा गाज्रि मोननाङा ओमफ्राय जोंना मानगोनां साराबो माने दुखु मोननाङा आरो भिडिअ नुब्लांबा दा दिनै जाय बिथांमोना जाय सरकारखौ नाङा होनदोंमोन नङा होमबा प्राइभेट स्कुलाव मावग्रा सार बिथांमोना नै माने गिदिं गिदा माने थाङै थुङै बै लांदां जुगा सफैफिननाय बायदि दिनै बे BPF दोलोनि मा होनो सोलोंथाइ बिफाननि EM सार नार्जारि सार थारमानि MLA सार बिथांखौनो दिनै माने दायनां फोथैनां बिथांखौनो आथिं हमनो गोनां जादों रायजोफोर दा साराथ' मालायफोरबायदि नङा जुदाफोरनि बायदिबालाय बे उमुक दोलोनि बेफोरबायदि होनगौमोन आरो खिन्थु बे सारनाव बेफोरबायदि पार्टिनि खुनु खोथा बेनाव नुफेराखै आं दिनैसिम गोबां माने सम सारखौ लोगो मोनबाय अब्लाबो बिथांमोना सोरखौबा रायनो अनगायै बिथाङा माने बुरखायनानै लाबोनो हायो आरो माने मोजां खोथा नंगुबै बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखेवनानै बिथाङा रायजो राजाफोरखौ आखायाव लानो हाग्रा सासे ओरैबायदि गोख्रों मेलेमजिबि दैदेनगिरि होननानै जों साननांगोन आरो रायजोफोर दा दिनैनि दिनाव जाय प्राइभेट स्कुलाव मास्टार बोराइ बिथांमोनहा सारमोनहा मावदोंमोन दा दिनैनि दिनाव नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोजोननानै लाबानो जाबाय सार नोंथांमोन दा भिडिअखौ आं होगासिनो दं दिनै सोलोंथाइ बिफाननि EM नार्जारि सार बिथाङा मा बुंदों मोजाङै खोनासंनानै ला आरो गोसोफोरखौ सान्थि लानाया मोजां आरो बै समनि बायदि गोदाव सोराव जायोब्ला नोंथांमोननि थाखायनो ओरैनो बेसेन गोसा समखौ हगारहरनाय बोथोरा सफैफिननो हागौ लोगोफोर थेंक इउ Say only for BTC area. BTR Ecuador 6.3 দফা মতে BTC এলেকাত বসবাস মানে BTC এলেকাত যিমানখিনি স্কুল আছে এইবোৰ স্কুলৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ মেটাৰটো মাত্ৰ উল্লেখ কৰা হোৱা নাই আউটসাইড দি BTR এলেকা আমাৰ ধেমাজি লখিমপুৰ গোলাঘাট শিৱসাগৰ কামৰূপ গোৱালপাৰা এইবোৰ এলেকাত এইবোৰ জিলা যিবিলাক বড়ো মিডিয়াম স্কুল আছে যি স্কুলবিলাকে এতিয়ালৈকে ভেঞ্চাৰতে আছে প্ৰভিন্সিয়েলাইজ হোৱা নাই এইবোৰ স্কুলৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ কাৰণেও BTR Ecuador 6 পইণ্ট দফাত যেহেতু উল্লেখ কৰা আছে সেই হিচাপে এই আমাৰ লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়াৰ যিটো প্ৰশ্নৰ উত্তৰ সেই উত্তৰটো BTC এলেকাত মাত্ৰ কনফাইন নাৰাখি আউটসাইড BTC এৰিয়াত থকা বড়ো মিডিয়াম স্কুলবোৰৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ মেটাৰটো কেনেকৈ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰাটো ভাল হয় ইয়াৰ ওপৰত আমি সেইটো বিচাৰিছোঁ এইটো এটা কথা আৰু আমি জানো যেহেতু এইবোৰ অঞ্চলৰ স্কুলবিলাকৰ অৱস্থা একেবাৰে বেয়া বড়ো মিডিয়াম স্কুলবিলাক এতিয়া মানে মৰিবলৈ লৈছে গতিকে এই স্কুলবিলাক এতিয়াই যদি প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰা নহয় অসমৰ এতিয়াৰ যিটো আইন প্ৰচলিত আইন এই আইনৰ দ্বাৰা দি যেহেতু এই স্কুলবিলাক প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাটো সম্ভৱ নহয় গতিকে একৰ্ডৰ দ্বাৰা দিহে এইটো সম্ভৱ হ'ব বুলি এটা আন্দোলনৰ পৰিসমাপ্তি ঘটোৱাৰ ছাত্ৰৰ এটা একৰ্ড কৰা হৈছে আৰু এই একৰ্ডৰ স্পিৰিট মতে মই ভাবোঁ যে এইবোৰ এলেকাৰ বাহিৰত থকা যিবিলাক স্কুল আছে এই স্কুলবিলাকৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন কৰাৰ অত্যন্ত দৰকাৰ আছে যেটো প্ৰচলিত আইনৰ দ্বাৰা দি সম্ভৱ নহয় সেইটো সম্ভৱ কৰিবৰ কাৰণে একৰ্ডটো কৰা হয় আৰু একৰ্ডত থকা এই দফা মতে ইয়াৰ কাৰণে আমি এই বাহিৰত থকা স্কুলবিলাকক প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ দৰকাৰ আছে দ্বিতীয় কথা হ'ল যে আমাৰ এতিয়া 6 শিডিউল এলেকাৰ যিবিলাক স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ মেটাৰ এইটো আমি বেলেগেই ডিছকাশ্যন কৰিম ইয়েছ 2003 10 ফেব্ৰুৱাৰীত স্বাক্ষৰিত হোৱা BTC চুক্তি মতে আমাৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টটো ফুলি BTCৰ হাতত এইটো ট্ৰান্সফাৰ কৰা ছাবজেক্ট আৰু ইয়াৰ কাৰণে আমি সেপাৰেট BTC অথৰিটিৰ ফালৰ পৰা
লেজিসলেটিভ যেটো পাৱাৰ আছে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টটো কেনেকৈ চলাব লাগে আমি কি কৰিব বিচাৰো সেই মৰ্মে চলাবৰ কাৰণে আমাৰ হাতত এটা পাৱাৰ আছে লেজিসলেশ্যন কৰিবৰ কাৰণে আইন বনাবৰ কাৰণে এই হিচাপে সেই মেটাৰটো আমি বেলেগ দিনত আমি আলোচনা কৰিম এই কথাটো ইয়াত মই আনিব খোজা নাই এটা কথা আকৌ ইয়াত আছে 10টা কলেজ অলৰেডি যেটো অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা মানে কি কয় আমাৰ যেটো ভেঞ্চাৰ আছিলে হেতু অসম চৰকাৰৰ পৰা প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ কাৰণে এটা প্ৰচেষ্টা হাতত লৈছিলে কিন্তু এতিয়া প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন এগৰ আন্ডাৰত এটো আনা হোৱা নাই আমাৰ এসপিডি ফাণ্ডৰ পৰা এইবিলাক কলেজটো চলাবৰ কাৰণে আৰ্থিকভাৱে যিমানখিনি প্ৰভিন্সিয়েলাইজ কলেজৰ টিচাৰবিলাকে সুবিধা পায় এইখিনি সুবিধাখিনি দিয়া হৈছে কিন্তু এটো ফুল ফ্লেজড ভাৱে প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰা হোৱা নাই আৰু হেইটো এসপিডি ফাণ্ডৰ পৰা যে দি থকা হৈছে হেইটো কিন্তু আমি জনামতে কেবিনেটত এতিয়ালৈকে এপ্ৰুভাল কৰা হোৱা নাই গতিকে এইটো কেবিনেটত এপ্ৰুভাল কৰিবৰ কাৰণে যাতে ব্যৱস্থা কৰা হয় মই আমাৰ অনাৰেবল মন্ত্ৰী মহোদয়ৰ পৰা এইটো বিচাৰিছো